kulumbai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायफिनबावबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो हानायमानि सब्सक्राइब खालामना होगोन लाइक शेयर कमेन्ट खालामगोन आरोना लोगोफोर मिजिंथिबाय आरो नोंथांमोन बयखौबो ओमफ्राय लोगोफोर आं दिनै बिराद खुसि आरोना बहुत हेपि आङो दिनैहाय ओमफ्राय मानो खुसि होनना बुङोब्ला दिनै हासबेन्डआ आंनो सरप्राइज होदों आरो मिथियाखैमोन आङो हासबेन्डआ आंनो सरप्राइज होगोन होननानै मिथियाखैमोन आरोना बियो बुंदोंमोन दाख्लैहाय नोंना बिदि थारिखआवहाय मोनसे सरप्राइज दङ बिदि होनदोंमोन आरो दाख्लै ओमफ्राय आं सानदों मा सरप्राइज जेन'बा बिदि सानदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय फाइनालि लोगोफोर दिनै मिथिबाय आङो मा सरप्राइज बियो आन्दायलायबायमोन आरोना आङो लोगोफोर आइहा दिनैहाय आङो जेबो अर्डारखौनो खालामाखै मानो पार्सेल सफैलाबायखो सानबाय आङो ओमफ्राय आंथ' अर्डार खालामाखैनो सानबाय आं गोसोआवहाय ओमफ्राय नायबाय आङो पार्सेल सफैदों होननायखायनो लामायाव थांनानै नायबाय आं लोगोफोर ओमफ्राय नायबा माबाबाय आरोना ड्रेस आरो कुर्ता जाखो ना मा जाखो आं मिथिला जिखुनु ड्रेस ओमफ्राय न'आव फैनानै भिडिअ खालामसै सानबाय आरो आङो हासबेन्डआथ' सरप्राइज होगोन जाहैबाय नालाय मा बुस्थु बियो सानबाय आङो माने सरप्राइजआ जेन'बा गिफ्टआ अननानै होनाय जायो नालाय लोगोफोर दाम गोसा गुरैनि खोथा गैया अननानै होनाया दाम खमब्लाबो गोजोननाय मोनो आरोना बेबायदि मिथिलायै खालामनानै होयोबा मिथिखानायब्ला आलादा आरोना लोगोफोर ओमफ्राय मिथियैयावहाय बेबायदि सफैयोब्ला बेबायदि होयोब्ला मिथियालासे बिदि होयोबा गोसोआ एसे बोरैबा मोनलायलायथारो आरोना लोगोफोर ओमफ्राय मेम'रि जाना थाथोंसै होननानै भिडिअ क्लिक ससे लानोसै सानबाय आङो मानो होनोब्ला जिहेथु गावनि हासबेन्ड ना मा होनो अननानै होदों गावनि हिन्जावखौ ना लोगोफोर ओमफ्राय माबायदि बियो आंबो दासिमबो खेङाखै मा ड्रेस बेखौबो आं नायाखै दासिमबो खेङाखैबो कालारखौ नुदों आङो बिदि कालार कुर्ता जाखो ना मा जाखोथाय लोगोफोर आं मिथिला मा बुस्थु ओमफ्राय दामाबो बेसेबांथाय लोगोफोर दामाखौबो लिरनाय गैया आरोना लोगोफोर माने पेमेन्ट दानखानायमोन नालाय बेनिखायनो दामाखौहाय लिराखै आरोना ओमफ्राय आं खेनसे लोगोफोर माबायदि बुस्थु हासबेन्डआ मा गिफ्ट होदों आंनो मिथिला आन्दायलायथारबाय आरो आङो आन्दायलायथारबाय आयौ ब्लेकसो नांगौमोनहाय आयौ कुर्टिसो खोमा कटन एसे सिया आयौ सुख्रेबनांगोनहाय मोजां ना नै लोगोफोर आं कुर्टिसो सानदोंमोन आरो लोगोफोरना फ्रकसो सफैदों फ्रकआखौनो अर्डार खालामखादों खोमा आंसो मिथियाखै फ्रक सफैबाय आरोना बेसेबां लानाय बेलाय 450सो लागोन ना लोगोफोर न'आव गाननो खाथि खालायाव न'आवथ' नाइटिसो गानखायो नालाय लोगोफोर बांसिन
गामियावहाय खाथियाव थांब्ला माब्ला ओरैनो गानसाबनोसै आरोना लोगोफोर अननानै होनाय थेंक इउ माय डियार हाजबेन्ड भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना लोगोफोर नोंथांमोना सारप्राइज जाला माबायदि मोनो गिफ्ट मोनब्ला माबायदि मोनो ना लोगोफोर अननानै होनाय नालाय गोसोआ गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ मेम'रि जानानै थाथोंसै अके बाय